Hello everyone, good morning. जों मा लादों नै बेरे फुंजानि जालायबाय दुखिया मानसि नालाय हाजिरा मावनानै जानो गोनां जायो नङा लोगोफोर थगायदोंसो जोंहा दिनै माइ गायजोबनोसै नै फिसाजोखौ लानानै फैबाय आङो दब्लायसे दंबावो आरोना फुख्रि दाखालि भिडिअ देखायदोंमोन ना आङो फुख्रि दङ होननानै दै रानबासो गायजागोन होननानै बे माने दै रानबाय आरो ओमफ्राय बेखौ जोङो गायनोसै जांख्रा बायदि जानोसै सानैजोंनो जोंहा मानसि बुरजाबो जाहोनो हाया हा जा मोजां गायखायो नै साथा लोंला जोङो बेखौनो लोंसै सानैजों गेले सान्दुङाबो जाबायदि जाबोगौना थैखागोनसो माबार गायनानै फैनोसै जालांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ गायनो हागोन ना हाया पात्ता गैया माने सान्दुङा बिराद मोदानबोगौ आरोना सावन मासनि सान्दुं ना बिराद जाखायो नै ना सानाय नुदों जोङो हारसाफोरा नै जा सैथान माबायदि ना जायो नुदोंना नाया बारस्रावलायथारदों फाग्लासो ना नांदों नामा खखायाथ' जोंनिसोमोन ना साला नै हारसाफ्रा एथ' गाज्रि जोंनि खखा खावनानै ना जागासिनो नायदो नायानो थैजोबनासो दं मैयानो नांदोंमोन बे नाया नायफैयाखैदां ना गुरनोबा सोरबा लोगोफोर जों ना हमना होगोन फैद' जों गिदों सानैजोंल'खाय दुब्लियाव बैथिं फैनायाव जों दै गोजोम नांगौमोन फैबाय नालाय दै गानाङासै दुब्लि मोनथारनोसै जोङो सानैजों गायबाय थानोसै बिमा फिसा ओंखाम ओंख्रिबो जाबोआखै संबोआखैबो जोंना माइआ सेस मारै जानांगौलै मालायनि माइफ्रा एथ' मोजां ओमफ्राय जोंना नायदो हाग्राजोब आयै हायानो गावजोबनाय नायलाय हा नायदो बैथिंबा माबायदि जानानै दंथाय सालाफ्रा बैल'सो ओमफ्राय ओरै सेरथिं दं गायबाय थानोसै लोगोफोर दाहाय लोगो मोनफिनलाय गायखांनानै केमेरामेन गैया दिनैबो जों सानैल' नै गायबाय थानोसै थाब सान्दुङा होसो बोथारगौ नै गोसोम जाजोब्बाय ओरैनो आरो गोसोम खालामबावसै हाजिरा मावनानै जाग्रा नुखायो जोंहा जि गोथौ गायनांबाय सान्दुङाव मोनदों जोंखौ सान्दुं दंबाबो बारबो दङ गायखांसिगोन ना एसेल'सै बेखिनिया थांनो मोनबायबो थांसैबो जाहैनोसै संनानै जिरायदो दे जिरायदो जुइस लोंसै जोंहा दे दोनथ'दो फैदों लोगोफोर जोंनाव नुहुरगोन ना नुहुराथाय हनुमान वाव नै ट्रेन फैनाय गिखो ना माखो नुहुरना नुहुराखै जाखो मबाइलालाय सान्दुं जाजोबबाय मबाइलालाय फैगोन ना फैयाथाय मिथाइबो गैला दाना खारसिगोनसो बिना आरे फै मिथाइ जाना खाथियाव फैबावा मानो फैयाखै मा ट्रेन फैनायखौ गिराव थांबायसो हनै नुहुराखैदांहाय फिसा नुदों आरे फै हनै गिबाय गायखांबाय लोगोफोर जोंहा थांसैलाय एफा गोसोम जाजोबबाय आयु अखा सिजानाय बायदि जाजोबबाय गोलोमदैया थांसै न'आव मोजां जाबोहांबाय खिन्थु हाग्रा गोजा जायो दै गैयानो फैद' थाबनो नै नानि सेन्देलखौ बहाबा गारबोनानै लाबाय फैद' थाबनो लायद'
फैनानै ओंखाम ओंख्रि जाखांनानै नै जिरायबाय न'आव नै जोंना बेवाइया गारि माबा खालामबरनो नागिरगासिनो माबा गारियानो सिगांथिं लाबोनो नागिरबा उनथिंसो फावसायलाङो दा जुजिगासिनो हाबाय जाबाय बेवाइ जाबाय भिडिअ खालामहरखुमादों आं खाथियाव थांगौ अ नै दुब्लिथिं गब्रायगोन दा है बेनाबाथाय दुस्थुआनो बारा जाबाय गारियानो देन्जार जानानै दङ ओरै लाबोबाय गारिखौ सिगांथिं लांनो नागिरबा उनथिंसो फावसायो गारियानो हनै बेवाइना सानस्रि ओइ सानस्रि मा खबर सानस्रि नानि गोलैगोन मोनालायबाय माइ गायखांना फैनानै जोङो दहाय माइ गायखांबाय फैबाय दुगैबाय ओंखाम ओंख्रि जाबाय दसे जिरायनानैहाय जों नै बेलासिनि मेथाइ जानो थांनो नागिरदों नै नानिजों आंजों मेथाइ जानो थांसै जों दखानाव आयु गावखौ देखायनांगौ नों लामायाव फैदो मेथाइ जानो थांसै ना दखानाव धुला गोजानो लामायाव जिरायब्लाबो मा लाखो मेथाइ जानो फैनोसै आयौ नै गोलैथारनोसै फैदो मेथाइ जानोसै दुगा मेथाइ फैदो नानि फैदो ओइ गोलैगोन हामा ए दुगा नायदो गरमाव इस वाह ओइ नायदो फैदा मेथाइ बडि गोराखाना जोंना बोलो गोराखा मा बुङोथाय मा बुंनो नागिरोथाय ओइ अरगोन मा रायलायनायानो जाजोबा बेना दाबो हाथाय एम्फौ जानाय गोजाना गासिबो थौ लामायाव हनै धुला गोजा जोबसो धुलाया माइफ्रा जा मोजां जाबायना नायजाया आयै सोर फैनो गोसो जादों बिदियाव सोर फैखो आलासि धुलाया आयै फैखाबायसो नायदो सानसे अखा हायाखैना सानसे बेयावनो माबायदि धुला जाबाय गोलैगोन हनै मेथाइ जानो फैनाया धुलासो जाग्रोनांबाय जोंहा जा मोजां जाबोबायलै जों थौदो माबा थाबायदो दखाननिफ्राय फैबाय जोङो नै मा लाखो नै नानिया जुइस लोंना बथलखौनो खालि खालामखाबाय साहा लोंग्रा नालाय मा जाखो गोलैगोन थौ फैबाय जों दखाननिफ्राय ओंखाम ओंख्रि संसैलाय स्टिं लोंना जौफेबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय